जेसेबां मोनसे हाग्रामाखौ रायोमोन मोनसे समाव गाज्रि बिसोर दिनै बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ। दा बे नोंथाङा जेखौ बुंदों लाइमोनफोरनि बाथ्रा बुंदों, लाइमोनफोरनि बे स्किमखौ मा खालामखो? बे 100 क्ररखौनो जेब्ला बे साबा सयजन लाइमोन दैदेनगिरिया मोजाङै राननो हायासै, बिसोर मा मोजां खामानि मावबोगोन? बे लाइमोननि थाखाय जा स्किम, बे स्किमनि मुङा मामोन सोरबा मिथिगौ? नोंथांमोना मिथिगौ? नोंथांमोनाथ' मिडियानि मानसि, मिथिया नङा होनबा? बेनि क्राइटेरिया मा सोरबा मिथिगौ? बेनि फर्मखौ बहा मोनो सोरबा मिथिगौ? बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसिजारा मा सोरबा मिथिगौ? रावबोथ' मिथिया। थाङै थुङै गावसोरनि गेजेराव ब्लक रानदों जाहैबाय माबाखौ एप्लिकेसनखौ। ब्लक मोनसेयाव 100 जनके 100टा फर्म रानदों। जों बायदि मानसिया नोंथाङाबोथ' नुवाखै, नोंथांमोना मिडियानि मानसिया मानो नुवासै बे फर्मखौ? मोननाया उननि बाथ्रा। जायफोरा लिड लानानै माबादों बिसोर थांदों नामा? इउजि ब्रह्म बिथाङाथ' आरामाव थांनो हायोमोन, बिजेपि, एजिपि, कंग्रेस अरायबो नङा होनबा? बिपिबो थांनो हायो, बिथाङाथ' थाङाखै। जोंहा दङ रोनगोरा नार्जारि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनिनो गोजा, बिथाङा थांदों नामा? बिथाङाथ' थाङाखै। जयन्त बसुमतारी थांदों नामा? बिथाङाथ' थाङाखै। लरेन्स इस्लारि बिथाङाथ' थाङाखै। राजु कुमार नार्जारि बिथाङाथ' थाङाखै। प्रमद बर'थ' गावनो गासिबो चेन्ज खालामजोबनाय थांदों नामा? थाङाखै नङा होनबा? साफा सानै सुबिदाबादि मानसि, बोथोरजों माने पलिटिक्सखौ बिजनेस होनना लाग्रा मानसिफोर दङ साफा सानै। बिथांमोना दिनै जेराव थांदों, बिपिएफआव थांदों नामा नोंथाङा? बिनिफ्राय दि गाबोन फिन खेबसे बेहाय फैफिना बिनि माबा गेरेन्टि दङ जानो? आं जि नुबाय मोजां बिराद। आं बेबायदि सानाखैमोन एथ' स्ट्रं होननानै। पार्टि वार्कारफोरखौ आं नायबाय, लोगो हमबाय, बिराद स्ट्रं। मोजां मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनसे फैगोन होननानै आङो फोथायो। नोंथांमोना जायहा दानजादों मोनफिनगोन। खारन अरुनदय राननायनि दायथ'आ बिटिसि सरकारनि नङा। बे जाहैबाय एमएलएफोरनिसो। बेनिखायनो जेबो सिन्था खालामनांगौ गैया। माने आंनि खोथाया मा? फार्स्ट अफ अल बयबो मिथिखागौ होनदां, आं इउपिपिएलनि मेम्बारबो नङा। नाथाय आङो ससियेलि कनसियास सासे लाइमोन महरै थांनाय 6 दानाव बिटिसि बिपिएफ सरकार दानायनि उनाव जायफोर जाथाय जादों, आं हाग्रामा महिलारि बिथांखौ डाइरेक्टलि माबा होआ। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा जायफोरखौ फोथायनानै लाइमोनफोरनि बिबान होदोंना, बिथांमोना लाइमोन दैदेनगिरिनि मुङाव लाइमोनफोरनि इयुनखौ बरबाद खालामगासिनो। बेखायनो आङो फैदों दा फोसावदिंनाय मेलफोराव, आरो आं ट्राइ खालामदों मा मोनसे बेलेन्स मेइनटेइन खालामनानै आं नुहुरदों 8टा 9टा सिटआव आरामाव देरहालांगोन माबाया इउपिपिएलआ। सरि, बिथांखौथ' आं आसा नुबाय, बिथाङा देरहानायनि चान्सआव दङ पियरलि। देरहागोन आरो आं दा जि नुदों, आरो पार्टिनि जिबायदि आं जस नुदों, आं सानदोंमोन मा सरकार गैला बिटिसिआव, सरकार बायबाय, मानसिफोरा जिरायना थागोन नामा होननानै। नाथाय बिराद जस मानसिफोरा आरामाव ओंखारलांगोन। आंनि बादिबा आंथ' बुंबाय थायो मा, आं पलिटिकेलि आं बांद्राय जेबो रावनिबो जानायनि बाथ्रा बुंनाय नङा। आङो मा होनो, मोनसे बेलेन्स नांगौ लाइफआव, जिउआव मोनसे बेलेन्स नांगौ। दा बे पलिटिकेल बेलेन्सनि थाखायनो रायजोफोरा बेखौ खालामनांगौ। मानोना गाबोनो जुदि जों बिपिएफनि स्ट'रि बयबो मिथिगौ, आं थांनाय बोसोरबायाव बायदि जाहोनाव आं बिपिएफखौ हाग्रामा महिलारिखौ जेनेबा हिमन्त बिश्व शर्माया जिबायदि गादबबाय नङा होनबा, जिबायदि खैसार खालामबाय धंस' खालामनो, सासे बर' फिसा महरै आंहा बिथांनि फारसे मोनसे सिम्पेथि अननाया फैदोंमोन, आरो हारिनि थाखाय खामानि मावनाय मानसि। नाथाय बेनि उनाव थांनाय 6 दानाव जायफोर खामानि मावबाय, बेनि उनाव जों नुबाय मा, जों दा मोनसे बेलेन्स नांगौ। दा रायजोफोरा बेलेन्स लाबोनो थाखाय इउपिपिएलनिफ्राय जुदि 8-9 जन जुदि एमएलए देरहालाङो, जुदि स्टेट गभर्नमेन्टआव बाहागो लाहैयो, अब्ला बिपिएफआ बे माबायाव बिटिसिआव अबभियासलि खामानिफोरखौ गाज्रि खामानि मावनायनि सिगाङाव हाजारबार साननांगोन नङा होनबा? प्रटेस्ट जागोन, अप'ज जागोन, होमबाना बेलेन्स जागोन आरोखि। बै बेलेन्स मेइनटेइन खालामनो थाखायनो आङो रायजो राजाखौ माने खावलायदों आरोखि। बेथ' ओरैबायदि मोनसे पार्टि इउपिपिएलआ, आङो बयनिख्रुइ आं जेसेबां सोंखारिदों इउपिपिएलखौ थांनाय बोसोरबायाव रावबो सोंखाराखै ना। नाथाय इउपिपिएलनिफ्राय सोर दैदेनगिरिया थांदों? जायफोरा लिड लानानै माबादों बिसोर थांदों नामा? इउजि ब्रह्म बिथाङाथ' आरामाव थांनो हायोमोन, बिजेपि, एजिपि, कंग्रेस अरायबो नङा होनबा? बिपिबो थांनो हायो, बिथाङाथ' थाङाखै। जोंहा दङ रोनगोरा नार्जारि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनिनो गोजा, बिथाङा थांदों नामा? बिथाङाथ' थाङाखै। जयन्त बसुमतारी थांदों नामा? बिथाङाथ' थाङाखै। लरेन्स इस्लारि बिथाङाथ' थाङाखै। राजु कुमार नार्जारि बिथाङाथ' थाङाखै। प्रमद बर'थ' गावनो गासिबो चेन्ज खालामजोबनाय थांदों नामा? थाङाखै नङा होनबा? साफा सानै सुबिदाबादि मानसि, बोथोरजों माने पलिटिक्सखौ बिजनेस होनना लाग्रा मानसिफोर दङ साफा सानै। बिथांमोना दिनै जेराव थांदों, बिपिएफआव थांदों नामा नोंथाङा? बिनिफ्राय दि गाबोन फिन खेबसे बेहाय फैफिना बिनि माबा गेरेन्टि दङ जानो? बिपिएफनि मानसिफोरा सरकार थासेयावबो इउपिपिएलआ बोरै बारा मोनखो? जोङो बिटिसि ओनसोलाव लाइमोनफोर गोबां जौगानायनि खामानि मावबाय, गोबां जौगानायनि बेलायाव नोंथाङा नैबे 6 मासनि गेजेराव माबायदि नुदों? आङो खुनु पलिटिकेल केम्पेइन बिदि खालामामोन। देग्लायदि आं अपेनलि ओंखारदों। अपेनलि ओंखारनाय जाहोनानोथ' बे
थेख्ला लाइमोन दैदेनगिरि होनना बुंदों हा थेख्ला नङा होमबा थेख्ला माने आङो फिजिकेल माबाखौ होनाखै दै मानसिफोरा उन्दैखाय होनदों दा लाइमोन दैदेनगिरिनि मुङाव सानैसो दालागिरि खालामबाय थायाखै होनबा नोंथाङा जायफोर बिथांमोना जौगाथायनि खामानि बाथ्रा बुंदों थांनाय 6 दानाव बे 6 दानाव 6 दान जाबायना बे 6 दानाव जेनेबा हमना ला बिपिएफआ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन मा 100 क्रर होगोन लाइमोनफोरनो मानो थाखाय होगोन बिथाङाबो सियर नंखायामोन हा बिथाङा खुनु सियर माबा गैखाया थेवबो बिथाङा जेनेबा इनिशिएटिभ मोनसे लाबाय आं बेखौ माबा खालामगोन बेखौ आङो एप्रिसिएट खालामगोन नाथाय बे 56 मा मानसिनो बिबान होबाय नोंथांमोननि चिरां डिस्ट्रिक्टआव कास्टम बसुमतारी होननाय सासेनो होबाय कास्टमखौथ' बयबो मिथिगौ आगोल एबसुनिमोन मोनसे समाव हाग्रामा महिलारिखौ सान हर रायोमोन नङा बिनि उनाव क'क्राझाराव होबाय प्रहलाद ब्रह्मनो प्रहलाद ब्रह्मआ सोरमोन प्रमिला रानी ब्रह्म बायदि सासे बर'नि जों पलिटिकेलि मा पार्टियाव दङ मा गैया बे आलदा बाथ्रा नाथाय बर' हारियाव जा बिहोम होदों प्रमिला रानी ब्रह्मआ बेखौ सोरबा नासयनो हागोन नामा बेबायदि प्रमिला रानी बर'खौ खोनासंथाय सोदोबजों जाय मानसिया रायग्रा बिनि उनाव इउथ बिपिएफनो सासे दङ रिनजय होनाय जाय धोरोमनि मुङाव नोंथांमोना अडिअ क्लिपखौ मोनजोबाखै होनदां आं होनो नाजागोन जाय धोरोमनि नामाव बर' हारिखौ गावस्रा होनो नाजाग्रा सासे मानसि बेबायदि मानसिया दिनै बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट बेनि उनाव नोंथांमोना नायदो कामाल आजाद होननाय सासे दं उदालगुरियाव कामाल आजादा मोनसे समाव हाग्रामाखौ अयथासार रायग्रा मानसि जेसेबां मानसि हाग्रामाखौ रायोमोन मोनसे समाव गाज्रि बिसोर दिनै बेफोर खामानिखौ मावगासिनो दङ दा बे नोंथाङा जेखौ बुंदों लाइमोनफोरनि बाथ्रा बुंदों लाइमोनफोरनि बे स्किमखौ मा खालामखो बे 100 क्ररखौनो जेब्ला बे 5-6 जन लाइमोन दैदेनगिरिया मोजाङै राननो हायासै बिसोर मा मोजां खामानि मावबावगोन बे लाइमोननि थाखाय जा स्किम बे स्किमनि मुङा मामोन सोरबा मिथिगौ नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोनाथ' मिडियानि मानसि मिथिया नङा होनबा बेनि क्राइटेरिया मा सोरबा मिथिगौ बेनि फर्मखौ बहा मोनो सोरबा मिथिगौ बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसिडिउरा मा सोरबा मिथिगौ रावबोथ' मिथिया थाङै थुङै गावसोरनि गेजेराव ब्लक रानदों जाहैबाय माबाखौ एप्लिकेसनखौ ब्लक मोनसेयाव 100 जनके 100टा फर्म रानदों जों बायदि मानसिया नोंथाङाबोथ' नुवाखै नोंथांमोना मिडियानि मानसिया मानो नुवासै बे फर्मखौ मोननाय मोननाया उननि बाथ्रा नाथाय जों नुबावाखै बेखौ थ' बेबायदि लिडारफोरा दाख्लै मा होनदों दाख्लै आं बिदि बुंनायावनो सोरमोन सासे बिक्रमना सोरबा सासेथ' गैया होनबा लिडार बिसोरनि माबा लाइमोन लिडारनो मा होनदों जायनो हाबदों गारि मोनदोंनो जायनो हाबदों माबा स्किम नायथिनांगौनो जाय मानसिया जाय लाइमोन दैदेनगिरिया सरकारा मा पार्टिया मा बेखौ मिथिया बेनिफ्राय नोंथाङा मा आसा खालामगोन सोरबा पार्टिया मानसिनो बिदि बिबान होयो नामा डिपार्टमेन्टेल जा खामानि मावदों इडुकेसन डिपार्टमेन्टनि बा इडुकेसन डिपार्टमेन्टआ बेखौ मावगोन नङा होमबा स्पर्ट्सनि बा स्पर्ट्सआ मावगोन एग्रिकालचारनि बा एग्रिकालचार अफिसार दङ ना बिथाङा मा दस्रा दुनियाव थायो नामा बिथांनि आयेना आलदा नामा बे भारत हादराव बे पलिटिकेल मानसिनो माबा सासेनो माबाखौ हरगोन बिबानखौ होगोन बेबायदि मानसिफोरनिफ्राय आं होनदों आं बिपिएफनि लाइमोन जायफोर मावथिफोर थांनाय बोसोरबायाव मोनजाया मोनलोङा बेसेराफोर आं गाज्रि नाङो आं मिथिगौ गोबांखौ आं सिनायो आंजों सावरायो सेन्ट्रेलावबो दङ मोनजाया मोनलोङा बेसेराफोर ओरैबायदि नांथाबबाय बिसोरो जेबो मोनासै बे 6 जन ना मा लाइमोन दैदेनगिरिया जायफोरनि खामानिया जाबाय प्रफेसनेल दालाल होनना बुंनाय जायफोरखौ थांनाय 6 दानाव सोरबा इन'भा बायबाय सोरबा स्कर्पिअ बायबाय दामि गारि बायबाय बैदि जायफोरा मोनजाया मोनलोङा खामानि मावबाय बिथांमोना मा मोनखो कुइसना बे जानांगौ बेखौ जों बुंनो लाब गैया बेखौ बिपिएफनि साफ्रोमबो सोद्रोमा साफ्रोमबो मावथि लाइमोना बेखौ साननांगौ बे जाबाय सुबुंथिनि बेरेखा मिथिबायना नङा बे सुबुंथिनि बेरेखा नङा होनबा जोंनि बर'ल' नङा बयनिबो दानदों दाखालि बय बिजेपिनि 1000 मानसिया बिजेपि क'क्राझाराव धरना होदों बिनि बेरेखायै बे सुबुंथिनि बेरेखा नङा होनबा नों हायोबा एड खालामबाव गोदान सोबाव मोनखानायखौ मानो दानदों नोङो बेथ' बिराद गाज्रि बाथ्रा आरो दा बे जिनिसानो मोनसे कनफिउज जादों मानसिफोरा बिसोर दाननो हायो नामा होननाय नङा बेथ' स्टेट स्किम मोनसे बेखौ एमएलए डिसाइड खालामगोन बेखायनो रायजोफोरा गोनो गोथो जानांगौ जेबो गैया आरो बैफोरनि बेरेखा खालामनो थाखायनोथ' बैफोरबायदि इमबेलेन्स जागासिनो सानैसोआ जाबायदि डिक्टेटरशिप सुरु खालामदोंना बे डिक्टेटरशिपखौ मोनसे माबा बेलेन्स खालामनो थाखायनो दा जोंफोरबायदि लाइमोना जोंनियाव जेबो मा अपसन गैया ओंखारबोनायनि अनगायै जों ओंखारबोदों बेखायनो दा बाथ्रा बुंनो थाखाय